थांमारबायलै सेसलै थांसाबाय थांबाय नायलाय आंनि लोगोलै बासल मा खबर गैया दबर गैयालै नोङो मा सिमां नुदोंलै दिनैलाय हाबाब नोंसोर खबरावब्रा खारखुमायोलै माइरं थांजानो गियो नोंसोरो जाबावलै दालाय मा मोनजाबाव नंगौ दे गोदाव सोराव खबर गैया दबर गैया फैलै नोङो नोंसोर खारखुमायोना जिराय आलासिया दै गांदों दांलायलै र' दै लायदों आं दै होफाय मा जाबावगोन दालाय बे टाउननि बेंग्रायालाय एन्जर जावनोसै एन्जर मा एन्जर बेदरला मिथियालै बियो मिथिबाय दे जागोन दे ओइ जासुला थुदो गोलाव थाथ'दै जों बेदर लायनो दे दंखायो सिल सिलथार लागायनांगौलै मा खालामदों बिसोरलाय र' नायनि आङो र' ओइ फै नायनोबा खायदा बारायबायाबा जालालै एन्जर बेदरखौलाय बेसेबां बोरै जाहोनो जिबौ होननानै थगायनोसै गिख्रं होनानै बबेनि टाउननि आलासिलै र' जाबाय ओइ मोनामाखैना ओइ मोना होनदो र' मोनामबाय ओइ इथि माबा गुदुंफोर थालाफोर दङ दां नाय र' माथो मोनामाखै मोनामदो र' गुदुं नागिरदों ओइ गोलाव मा जाखो गोलाव ओइ गोलाव मा जाखो ओइ दुब होनदों थांजोबाखै एसे दोखौ दै लायदो दै सेसलै मा जाबावनांगौलै माहाय दंबावो र' थांमारबायलै सेसलै थांसाबाय थांबाय मा खालामबावगोनलै एख' मानसि थां मोखोना बारियाव गारहरनोसै जायालै